Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ लावदुमजों बानायगोन आङो मेकअप भिडिअ ओमफ्राय बेथ' प्रोफेशनेल मेकअप आर्टिस्ट नङा बाट स्टिल आं बेखौ खोन्थाना होगोन मा बुस्थुफोर स' आं बेयावहाय मोनसे मेकअपनि माबायावहाय लाखाबाय आङो मा बुस्थु नांगौ ब्रास दङ आइलाइनार दङ काजल दङ मा बुस्थुफोर नांगौ बेयो दंजोबो बेयावहाय ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे मोनसे माबायावबो लाखाबाय आं मेकअपआव मा बुस्थु नांगौ फाउन्डेशन मयस्चराइजार मा नांगौ बेफोरखौ लाखाजोब्बाय आङो स' बेथ' मिथिनाय नङा बबेनि उनाव बबेखौ फोननांगौ आं खोन्थाना होनांगोन बाट बेनि फोननायनि स्टाइलासो बोरै जागोन आं बेखौ नोंथांमोना नुनो हागोन आरोना आइ शेड'बो फोनजागोन आङो नै आं दाख्लै बेखौ आइ शेड'खौ गोदान लादोंमोन आरोना माबायाव एमाजनाव नै माबायदि मोजां ना बिराद बरिया कालारा वाव माय फेभरेट आंनि बबेथ' फेभरेट नङा ओमफ्राय बिनि उनावहाय दा आङो मेकअपखौ रिमुभ खालामनांसिगोन एसे नै आइ शेड'बो दङ ओमफ्राय बेखौ मेकअपखौ हुगारनांसिगोन ओमफ्राय हुगारखांनानैसो लावदुमखौ फोनहोगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं लावदुमखौ लिंहरनायनि सिगां आं बेखौ मा होनो बे गार्नियारजों नैबे माबा कटन पेडजों आङो मोखांखौ हुगारनानै लाग्रोनोसै नङाबाथ' मेकअप थानायावलाय मानो मोना ओमफ्राय मा होनो विदाउट मेकअपथ' आंनि मोखाङा नायजाथावखाया नोंथांमोना मिथिखायो जाय बिथांमोना आंनि मेकअपनि भिडिअफोरखौ नुखाबाय बिथांमोना मिथिखायो आंनि मोखाङा माबायदि मेकअप लायाबा नायनो मा बेसेबां मेकअप लादों आङो मोखाङाव नै बेयाव नुवाखै नै नुबाय ओमफ्राय लावदुमा ना मेकअप खालामनो बासोदोंमोननो ओमफ्राय रोङा नालाय लासिंसिं एकदमबारे लासिंसिं खामजानो बादोंमोननो आरोना खिन्थु आं बेखौ चिकेन विंस जाहोनानैसो बे भिडिअखौ बानायहोनो गोनां जादों आं मिथिबायना नङाबा न'खौ हामा सब मानसिफ्रानो सेल्फिश जाजोब्बाय दानि जुगाव माबा मोनसे बेनिफिट गैयाबानो जेबो खामानिखौ मावनो होआ जाबाय साला नायनाय बेसेबां फुनदों आङो ओमफ्राय काजलाबो खाराखै आं मेकअपखौ थाब हुगारना लागोन दे स' आं दायो नै मेकअपखौ रिमुभ खालामखांजोबखाबाय विदाउट मेकअप नायथाव जामारालै ना आङो बोरैबा नुखायो बुथबथबनो उन्दु ओमफ्राय दा आंनि मोखाङावथ' मेकअप गैखाला ओमफ्राय लावदुम दायो नों आंनि मेकअप खालामनांगौ नोंथ' आरो मिथिखाया मा खालामनांगौ आं गोसोम बानायगोन दे सोरबा मिनि जाबा मिथिया आंलाय दे जागोन दे आं फार्स्टआव आं बेनिफ्राय माने बख' होनोसै आरोना ओमफ्राय बे फोनथोंसै मा हाय हेलौ होनदो हाय हेलौ गाइस वेलकाम ओमफ्राय नै बे जबिसनि मयस्चराइजार आं बिराद बाथारदोंमोन दिनै चिकेन विंसखौ ओरैनो जाहोदों आं नोंनो थोरनायल'सो मोनजादों दे जेबो नङा दे टेक्लासो जाजोबदो टेक्लाया होआसै नोंनो दे फार्स्टआव बेयो जाबाय मयस्चराइजार ओइ इमान बुरजा नङाथ' एसे दे जाबाय इमान बुरजा नङा दे आं जथाव जायाखैलै उनखि जनानैबो मोखां खोबनो गैया नायखाय इखि जदो रायजोफोर गावहा गार्लफ्रेन्ड दङ नालाय बेखायनो गार्लफ्रेन्डआ रायोनो ओंखायनो गैला दाख्लै धामा पिथाइ जादों ब्रेकआप जाबाय नामा ब्रेकआप जादों ब्रेकआप जाबाय उपाय गैया ब्रेकआप जादों धामा पिथाइ जादों गैला फनाबो उरायलांदों ओमफ्राय नुदो लावदुम हिन्जावसा मानसिया मेकअप फोनबाल'सो साइज नुयो मेकअप फोनाबा नाय माबायदि नुयो बुजिबाय नोंनिया मालाय गार्लफ्रेन्डआ विदाउट मेकअपबो साइज खोमा जाबाय मयस्चराइजारावनो एसां गोबावबालाय मा जानो ओमफ्राय नै दायो आङो स्विट्स बिउटिनि प्राइमार नो बेखौ फोनदो एबार प्राइमारखौ मानो सोमावदो फनखौ दे जाबाय दे प्राइमार इयो बेखौ मा होनो प्राइमार पुटिंखौ मारै ग्रोना लानोसै बे पुटिं दे मोखांनि पुटिंखौ मारै एसे ग्रोना खाथियाव लानोसै फैबाव नोङो बे जाहैबाय प्राइमार बेखौ मानो थाखाय फोनो मिथिबाय मोखांनि फुटा जे थायोना गुदुं वालनि पुटिंखौ मारिगासिनो आं दा बेखौ होथेयो बासलिजों इमान गोसा मोखां बिलिराथ' मोखाङानो माथो गाज्रि जालायगोन हौवाफोरनि आखाया ओरैनो गोसा थांखानो नागिरो नोंसोरनि हिन्जावफोरनिया मालाय लासै जोंनिया आरो पाठसाला जाग्रा नालाय आखाया मा जाग्रा पाठसाला बुग्रा पाठसाला बे जानला मोनला आखाय माबा खालामनाय पाठसाला बिराद गोरा ना एसे खोमानो अखानो अन खालामनाय गुरैबाबो बिराद गरमथार मोनबाय बेखौ नाफ्लेनो गोनांबा बुहुत बोलो नांगौ जायो जाबाय
प्राइमारखौ मारिखांबाय दायो ओइ नोंबो आखिनो रोंनाय नङा नै इदिनो खालामनोसै बेखौ इउज खालामनोसै आङो आइब्र'नि थाखाय फार्स्टआवहाय एसे प्राइमार लाखांनानै दसे थानांगौना बेनि उनावहायसो फाउन्डेसनखौ फुननांगौ बेखायनो दसे थाथ' होनोसै ओमफ्राय थाथ' होनानै नै बेखौ फुननोसै आङो आइब्र'नि थाखाय नै बेखौ लादो ओमफ्राय फुनदो नो आइब्र'आव बे एसे ब्लेक कालारखौ आं ब्लेकखौसो मोजां मोनो हे आं बेखौ फोना माखौथो बुंगोन ब्राउनखौ नाङा दे बेखौनो फुन दे स' दायो आंखौ फोनसिगोन बिथाङा लावदुमा दे फोनदो जोंखौ फोनग्रो सिदासो दै आं इदिहै फोना खिन्थु आंनि फोननायखौ नों नुखायोदां आं माबायदि फोनो बोरै सिदा फोनांगौ बेखौ इदिहै इदि सेप इदिहै दे ओरै इदि सिदा नङा आं मादि लायो इदिब्रा नों आंनि लानाय सोलायो नुवाखै नोङो दे इखौनोथ' होनदां दे फोन फिस्लाथ' जादों बे मानो फिस्ला जानो इदि फुगार नङा नों प्राइमार फोनखांनानै आखाइखौ हमदो दि खायना दे बे आइब्र'निसो बेनिसो गोजौनिसो हे दान रायजोफोरखौ जादों दे आइब्र'निसो इयो मेकआप आर्टिस्टखौ आंबो सिगांथिं बाराद्राय गोसोम फोननाङा मिथिबाय सिगांथिं बाराद्राय गोसोम फोननाङा माथो नांथारा बियो बाहाय इलाय लाबावब्रा सिन्दुरफोरखौनो लाबोदोलै सिगांथिं बारा गोसोम फोननाङा ए लास्टिंसो फोननांगौ नोंसोरनि हौवा मानसिफोरनिया मानो दाथि थाखायो ओमफ्राय जोंनियासो मानो नोंसोरनि बा दांबाय थायो हौवाफोरना मालाय दाङा बेखायनो माबाया गुल फोननाङा होनबायना आं स्ट्रेट फोन सिदाहाय नायनो बायदि फोनदो बा मोजाङानो जादोंथ' बेखौबो होलायनोसै लावदुमा गुल फोननाङा स्ट्रेट होनना बुंबायना आंनिया बुथेथेना मेगना स्ट्रेट फोननांगौ मासे मोजां फोननो रोङो नोङो लावदुम आंनिसो गोसोना फोनबा दे नोंनि राबननि दारिबो फोननो हागोन दारियाव दारि लानांगौ दे दारि नङा माबा मोजां मेकआप खालामनो होननाया फालतु प्रथम दिनैसो आं नों मेकआप खालामफेराखैमोन रावखौबो गार्लफ्रेन्डखौलाय गैया दांफोरा सोबाखायसोमोन आं मानो खालामजायाना जाबाय दे आइब्र'नि थांखौ बुबा मेंलाय दे हरदैखो ओमफ्राय दा मायबा जानांसिगोन दा बे फाउन्डेसनखौ एसे आखायाव लाबाय एक्चुअलि बेयाव माबासो होनांगौमोन दे मा होनोमोन ना बेखौ माबे ब्रासआ मा थांखो ब्रासआ नै आं दाखालि देखायदोंमोन ना नैबे ब्रासखौ लादो ओमफ्राय लानानै इखौ माने इदि साफा होया खिलाङो गोजौथिंबो इदि सेप होलां इ गुफुरखौ इदि फोन ओमफ्राय इथिंबो इदि फोन नायथारनायनि दे रायजोफोर ओम नमः शिवाय इयाव नङा इयाव फोनो इ मिसुगुरखौ साफा खालामनांदां इनि जिं जिङाव जे आं फोनो ओरैहाय इ मिसुगुरखौ सेपखौ नों जेनेबा इमानखिनि सेपखौ फोनदो इ सेपखौ दोनना होब्रा गुफुर जाहैबाय इखौ बुस्थुआ मिसुगुरखौ साफा नुहोनो थाखाय खालामनाय जायो बुजिबाय नंगौ नों जुदि आखिनाय टाइमाव जुदि बाराबो आखिफ्लांदोबा इदो नोङो एसे खोमोरनाबाबोथ' लानो हागोन ना एसे अभार खालामसिगोन आरो इलाय बिदि दैथिंबो बिदिखौलाय आं बहुत मेकआप आर्टिस्ट जानो हागोन माथो मोख्रिख्रि जोनबायलै मोख्रिनोबाबो आंसो बानायदों दे एसे थाब खालाम मिसुगुरनि सांगौ आं माला इदि गुल मिसुगुर फोनफेरनाय देलाय नों फोनाबा आंसो बानायदों इखौ नायदो आं दे सिगांथिंबो इखिनियावबो ब्रा दे एबार जाबाय एबार नैबे बिउटि ब्लेन्डार दं बे फाउन्डेसनखौनो फोननो नो इखौ इदि आं फोनगोन दे बिराद रोंमारोथ' बाबा क्या मेकआप है मेगनफोरासो हामा जालांजोबोलै हामा जायालै बेखौ जाहैबाय एसे गुफुर नुहोनो थाखाय फोननाय जायो मिथिबाय लावदुम रोंमारो मोजां हिन्जाव मोनथोंलै बोर होबाय आं तथास्तु इफोरखौ लाबाबो दाय लायाबाबो जाया गार्लफ्रेन्डखौ नोंसोरजों थाइबा थाइनै मोननायावनो आरो थाबाय थानांसिगोन आरो माने आंनो फैसा होनायखायसो लोगो नामा फैसा गैयाबा आं माजों सोलिनांगौ जागोन इदिसो नोंबो मतलबि लोगोसो होमबा नोङो बुजिबाय आं रिसार्जबोथ' सोनांबाय आं बा नै दायो लावदुमा फोनखांबाय फाउन्डेसनखौ दायो नोङो फुनदो फोनखांबाय
बहुत गोबाव जागोन नामा? फाउन्डेसन फोनबाय फाउन्डेसनाव बारा मोजां दायो नै फिट मिनि लुज पाउडारखौ फोनथोंसै ब्रासआलाय गोदो Motor brush deh dong. ब्रास गोदोरा ओइलाय बर'नानै लानायखाय Bukan apa? मिसुग्राव फोननाङा मिसुग्रा गुफुर जाजोबगोन माथो Maba ya kurang bayang aja. मिसुग्राव फोननाङा मिसुग्राव फोनो नामा वाह बेस्ट मेकअप आर्टिस्ट फ्रॉम बड'लेण्ड नोंनि मेकअप फोननायजों आं ओरैबायदि मोजां मोनदों आंनि खुगायाव मा बुंनो गोनां दं आं बावगारजोबलाय मिथिबायना लावदुम Lalu mah nih makeup artis sana siapa? Dipika beli murah itu nih. Oh, Dipika Patugo. Dipika Patugo. Oh, nङा नोंखौ Dipika Patugo ना सेलेंहरदों जानांगौ. Sudah pun kamu udah tahu. Ba, mana? Video call itu apa? Nanggo na. मैं बेस्ट हूँ ना ऐसे हम भाई Mau? बेस्ट हूँ मैं बेस्ट हूँ ना coba powder ya मैं भात खाता है mami भात खाता है बिदि हिन्दी इदि जायो नामा बिदिनो नुदां पाउडार फुननाय नालाय खानाय माने फोनो आरो जाबायना नायनो र' माबायदि जादों मोजां जादों गाज्रि जायाखै बिनि उनावहाय नै दायो फोनदो नङा ब्लासार फोनदो नों मा ब्लासार लेलाय बे ब्रासजों फोननाय बेखौ गोजा एसे खावलाय गोजा जानायखौ बेलेगखौ फोननोसै नामा नानै बाराद्राय गोजा फोन दे इखौनो फोन ब्लासार बेलेग मोनसेखौ आं नस्थ' खालामा दे अके मिनिना होनसै आं ब्लासार फोनगोन जिहेतु अके गोजा जाहैबाय खावलायखौ एसे गोजा होननाय मिथिबाय सिख्लाफोरनि खावलायखौ जे जारोम नुयो इयो हारसिंनो जारोम जाखाया जाबाय बेसे गोजा फोन गोजानिखौ नुवाखै अ गोजा जामारदो दखलै अ सिख्लाफोरा इदिसो देलायो अ साला एसेखौ मोजां नायनांगोन आंलाय सानदों खावलायालाय मा एसे गोजाखा अ रिसो बेखौ फोननासो गोजा नायदां गोजा जामारदो दखलै बिदिसो साइज नुनाय दे ओमफ्राय एबार आइशेड'खौ फोनदो दे नै इखौ फार्स्टआव फोन कालारखौ फार्स्टआव फोननो नागिरदो इखौ एसे अरेन्ज दे आखाइजों फोनगोन ना एसे ब्रश का कौन सा ब्रश ये ब्रश से मेरा इसमें आई शेडो लगाएगा बिलाउडूम तो लो जल्दी से और ये बेस लगाओ हाँ ये इधर उसके बाद मैं ब्लू कलर नि गस्ला गानदों ना ब्लू कलर नि लगायबानो जाबाय दा बा नोंदो मेकआप फोनजानांबा 2 घन्टायावबो ओंखारखांनाय नङा माथो ओमफ्राय नों इखौनो नुदो मा फोननांगो ओमफ्राय नों इखौनो मालाबा आंखौ माबा थांनो लिंबाथाय आहा गोबाव जाबा रायो नुदो बेसे गोबाव लायो मेकआप फोननायाव नों मिथियो नोंसिनियाथ' क्रिम फोनबानो जाबाय बेफोर खारफिना नामा खारायो मा खारनो सुबासो खारगोन ओमफ्राय दा ब्लु कालार फोननो आंनि इमान मोजां आइशेड'खौ होनो गोसो गैला नैबे आइशेड'खौ आं फोनहोनो गोसो गैला बेकाराव थांगोन आं इमान अनो नैबे एसे खम दामि आइशेड'खौ फोनहोनोसै आङो दा आं बे कालारनि गस्ला गानदों ना बबे मोनसे कालारखौ फोननो आंनि गोसो मथे दे ये मिलेगा दे मिल जाएगा माथो नांथारा आखाइजोंनो फोननोसै दे होमबा आखाइजों फोननो ब्रासजों फोननो रोंलायो दे आखाइजों नांसिनो आरो जुदि गाव बेबायदि मेकआप आर्टिस्ट जानांगौ जायहा ब्रासनि गोनांथि जाया मिथिबायना बेबायदि टेलेन्टेड मेकआप आर्टिस्ट गैयिनि थाखायनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोजां मेकआप होनो हानायफोरानो नोंखौसो गुरु मानिसिगोनलै बा ए दाख्लै हेलेनायाबो मेकआप आर्टिस्ट लिंदोंमोन आंखौ बा ओमफ्राय मानो थासै आरो मालाय दामिक मानसि ना गैया खेबसे फन हरनानै हेलिनानै खिथाहरगोन र' आं फन खालामनानै दे हरलाय नों हेलेनानै माथो मेकआप आर्टिस्टआव लिंदोंमोन खेबसे फन खालामदोंनो होननानै दा सोंना हरगोन आं र' जाबाय दायो माबा मास्कारा फोन अ नङा आइलाइनार फोनग्रोनो आइलाइनारा अरिफ्लेमनि D1नि बियो आइलाइनारा बिराद मोजां मोनो ने दे आइलाइनार माखौ फोननांगौ मिथिदो माहा फोननांगौ मिथिदो इ बुस्थुखौ माहा मुभियाव इयाव नङा इदि जे फोनो ना इखोनोथ' मेगन फिथायावनो फोनथारनांगौ दे मेगन फिथायाव नङालै नैबे सायावसो दे इखोनोथ' आइलाइनार माने जिं जाहैबाय बाराद्राय गिदिर फोननाङा फिसा फोन जाबायानो
दे खिबो नोंलाय मानो मिनिनांगौ दायोसो नायनांगौ नङा माने आं सानदों आरोना आं इमान मोजां आइलाइनार फोननो रोङा ओमफ्राय नों मादै फोननो रोंखो होनना सानदों माने आङो खिबो फैदो दा माबाफोरदोसो रायहरजागोन आं बयफ्रेन्डफोरदोसो रायहरजासिगोनलै नों जिबायसा खामायदों आहा बयफ्रेन्ड गैया बुरबक साला मालाय जेबो नङा र' नोंबो आंबो होदाव हरजाबा खोन्थागोन ना बोदा अरजायालै गैया नों गोसा गोसा रायलायनांगौ आं माइक होआखैना नों बारा खोनानाय नङा माबे नामा बयफ्रेन्ड गैमारा गैयाले लाजिया नामा सिंगल मानसिखौ बिदि सोंबाय थानो बुरबक साला वाह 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 आज पहली बार जिंदगी में इतनी अच्छी से मैं आईलाइनर लगवा रहा हूँ जाबाय ओमफ्य गाहायथिं होआ गायखिबो होनसै गाहायथिं काजल ना इखौनो होगोन बेखौनो होनसै दे ससेल' इसेबांल' दे इनिफ्राय इनिफ्राय नङा उनथिंबाय मेगनाव फोनांनाङा खिन्थु सोना हरनाङा मेगनाव सोना हरनाङा मेगनाव सोना हरनाङा दे इदि जायो आरो मेकआपा इदि जायो आरो जादो दे दे आरो मा आं इदि थांबा साइज नुगोन हरदो मा फोननांगो आं दाना फट' खेबसे खेबनानै दे दायो आरो मा फोननांगौ मिथिबायना काजल फोननाय काजला मा थाखाय एक्चुअली आं काजलखौ बिदि फोनखाया मास्कारा फोननाङा नोंनि फेभरेट पार्टआनो बेखौ फोननो स' दायो आंखौ मास्कारा फोनसिगोन इमान मोजां आइलाइनार फोनखांनानै दे बे खिन्थु मास्काराखौ मोजां फोननो रोङो दे रोंनाया मास्कारानिसोखा आं बेलेगनि नङा मास्कारा मास्टार मास्कारा नुदो बेलेग हिन्जावसाफोरा बिदि फोननो हानाय नङा ओरैबायदि स्टाइलाव फोनदो माने बरिया मास्काराखौ ओरैल' फोननाङा ओरैबो लाबोना ओरै खेबसे फोननांगौ मिथिबाय मा जागोन दिनै लावदुमनो दिनै चिकेन विंग्स जाहोबाय माथोलै एसेबां जाहोबाय थानो हायो नामा खेबसेल' मेकआप खालामनायाव चिकेन विंग्सआवनो बेसे थांखो 2000 थांबाय गारि भारा हरनांगोन आंनो दा दे हरगोन दे उबेर बुक खालामना होगोन आं दा लिपस्टिक दे लास्ट दायो लास्ट नो लिपस्टिक फोनदो एसे समायना सिख्ला लिपस्टिकखौ आं खिन्थु बेयाव फोनफेराखैमोन फोनाङा फोनना ओरैनो नुवाखै दे लिपस्टिकखौ फोनफेराखैमोन आं आंनिया लिपसा ओरैनो एसे गलाब खानवाखै इ गोजौनियाव माबा सिगारेट सोबनाय बायदि दे सिगारेटफोर सोबदोंमोन खोमा सिगां सोबाखै खोनादोंमोन र' आं सिगां मिसाखौ बुंना लाब गैया आं 6 बारसो सोबदोंमोन आं शिलंआव थानाय समाव लायनोसै साला खिन्थु मामिया नायो आंनि भिडिअखौ मा जागोन नायबा खासियाफोरखौ सोबदोंमोन खासियानो सोबाखै ओइ लोगोफोरजों पार्टि जानायाव दे ना दे मोजां खोन दे iki gak boleh nih Rusia mana मानसिखौ इदि गोजौआव लायालासिनो गाहायावल' लाग्रा जानायावनो मा जागौमोन र' गोजौआव लायालासिनो गाहायावल' लानाय जानाया आं मिनिबाय थाबाला बोरै माबा खालामनांगौ जाखो makanya apa mak nengnya aja kena biar saya no, nggak ada break apa kayak angkat lah dengan friend, iman saya nggak kayak no. Siapa yang ngelar nggak? Nungguin matu kayak senang lah. Wah, ini saya no makeup. Iman, lele macam ni lele. Foundation nama saya yang jadi habis, kau bermani nanggan. Mascara pun deh, boleh sih nama saya yang jadi. Ro, nih, macam dari action nih. Kau dah फाल्तु ली माबा ओमफ्राय आइलाइनाराथ' एकदम घटिया खा आइब्र'आबो आंनि थाखाय घटिया मानो होनबा इदि राउन्ड टाइपनि आं आइब्र' आखिया
ओमफ्राय लिपस्टिकआथ' एकदम घटिया सबसे हे आं थांनांसिगोन फारसेथिं गारि भारा फारसेथिं गाहाय बुरबक नामालै र' दसे जाबाय दे स' माबायदि जाखो भिडिअ'हा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय लावदुम आं दा बेबायदि मेकआप खालामनानै मा मेथाइ खननांगोन मिथिबायना आदाहाय आं देनां बें पार्टि गैयाबा हाबा जाया बिदिसो मेथाइ खननांसिगोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गारि भारा पासस' नांगोन 500 2000नि बेदर जानाय 500 हरनांगौ नामा जल्दि हुगारना फाय बेबायदि मेकआप लानानै आं बाहेरायाव थांनांगौ नामा होनबा हुगारना होलांसै आं दा मानसिफोरा भिडिअ'आवनो दंना दङ हुगार सरि दे दिनैसो फार्स्ट गुस्थिया आंनिया इदि माबानिफ्राय दोनोम दे हुगारसै सरि बेफोरनो आरो यान 2000 होलायलायबाय फैसा मोजांनि मेकआप फोननानै माबा खुलुमलै दिनैसो ओइ मेगनफोरखौ हुगार मैला आं लिपस्टिक नायनो हाथाराखै ओमफ्राय हुगारनाया खर' इदि हमथानांगौ आरोना बुलायनाय बायदि इदि माने इदिनो हुगार ओइ मेगननिखौ हुगार साला जायनो खामदो बेखौनो हुगार होनांगोन मा दरखारलै आं हुगारनो नोंखौ ओरैनो 2000 थाखानि दाउ बेदर जाहोदो नामा आङो साला जाबावनांगोन आं ओरैनो जेरैबायदिहाय मानसिफोरा लामायाव जानानै लामायाव माबा डास्टबिन थाबाबाबो डास्टबिन खाथियावनो गारनानै दोनो थिग बेबायदि मानसिखौ नुबाथाय ना डास्टबिनावनो गारहोनांगौ गावखौनो खन होनानै थिग बेबायदिनो नोंखौबो खालामदो आं नोंनो खालामदो नोंनो हुगारनांगोन गर्लफ्रेन्ड थानायबाथ' दोखो रायजाहरसिगौमोन आं एटलिस्ट आं बेबायदि मेकआप खालामा आं नांगौबा इदिनो थागोन आं उइदाउट मेकआप असाइसबाबो इमान असाइस मेकआपखौ खालामा आं मिथिबाय नोंबो सना दोलि नंगौ मानसिफोरा दा गोसोथोलायदो सेनसिगोनलै लोगोखौनो ना सेंग्रा मानसिजों लोगो जाबाबो दायो नांबायाबा मानो नांगो दे बारा गोसा हुगारा मोखाङा गाज्रि जायो मिथिबाय देनां नानेखा बाफबजोबबा सोर लांगोन आंखौलाय ओरैनो मानसिफोरा नायनो नोंगौ लाजिबाय आं इमान लोगोथारखौ बोरै लांनांगौ जाखो आं इमान बेस्ट फ्रेन्ड ओरै सिंगिनांदों माबायानो मेगना माखासेमोन माबायानो थांफालायलायदो सिङाव जाबाय दे सना जाबाय